बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव रेलनिफ्राय गोग्लैना सासे सेंग्रानि जिउ खहा। खारबाय थानाय रेलनिफ्राय गोग्लैना जायगायावनो जिउ गोमायै सेंग्रानि थांनाय मोनाबिलियाव जादों बे जाथाया। जिउ गोमानाय सेंग्राखौ बरपेटा बालिभाटा गामिनि हामिद आहमेदनि फिसाज्ला रकिबुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव नुजाथिहैना गोथै सहखौ बोखाङो। बे बोसोराव दैयाव गबनानै सुबुंनि जिउ गोमानाय जाथायखौ गोबां नुदों आरो खोनादों। बेबादिनो दरसे गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जादों। सनितपुर जिल्लायाव दरसे गामिनिनो साथाम बर' गथ'फोरा दैयाव गबनायजों जायगायावनो जिउ गोमायो। सनितपुर जिल्लानि 6 माइल बेहेरगाव गामियाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे साथाम बर' गथ'फोरा बेलासि समाव गामिनि गंसे फुख्रियाव दुगैनो थाङो। दुगैबाय थानाय समावनो हरखाबै गबनानै जिउ गोमायो। जिउ गोमानाय साथाम बर' गथ'फोरा 5, 12 आरो 9 बोसोरनि होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम सिलचरनि रामनस गुप्ता फरायसालिमायाव सा 7 फरायसाफोरखौ सासपेन्ड खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सा 7 फरायसुला फरायसुलिफोरा क्लासरुम सिङाव गोबालायदोंमोन। फरायसाफोरा गोबालायनायखौ क्लासरुम सिङाव थानाय सासे फरायसाया भिडिअ रेकर्डिं खालामना उनाव ससियेल मिडियायाव हगारो। ससियेल मिडियायाव हगारनायनि उनाव भिडिअआ गोसारो। सुबुंफोरा भिडिअखौ नुनानै फरायसाफोरनि बेबायदि आखु दिन्थिनायखौ सोंखारियो आरो फरायसालिमानि बिबानगिरिफोरखौ सोंखारियो, जायनि जाहोनाव फरायसाफोरनि सायाव गोख्रों राहा लानो गोनां जायो आरो बे गोबालायनाय सा 7 फरायसुला फरायसुलिफोरखौ सासपेन्ड खालामो। बावैसो सान सिगां गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारहैनानै न' फारसे गिदिंबोफिननाय बनसुनि सोद्रोमाफोरखौ रेलवे स्टेशनाव उदालगुरि जिल्ला बनसुआ आर'नाइजों बरायो। सोमावसारना फैफिननाय बनसुनि सोद्रोमाफोरा हाजासे मदद आरो अनसायनायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावो। बेबादिनो चिरां जिल्लानिफ्राय दिल्लीयाव सोमावसारहैनाय सोद्रोमाफोरखौ चिरां जिल्ला बनसुआ आर'नाइजों बरायो आरो साबायखर बावदों। हादरनाङै आजादि का अमृत महोत्सव फोरबो खुंफुंनायनि लोब्बायै रंजागासिनो थानायखौ हादरनाङै नुनो मोन्दों। रायखांनो गोनांदि दुलाराय हादरनाङै गाबोन 13 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम नखर नखर माहारियारि फिरफिला बिरहोनायनि हाबाफारि लादों आरो नोंथांनि गारियाव 13 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम माहारियारि फिरफिला बिरहोआब्ला जेल जानांगोन। बे बाथ्राखौ उदालगुरि जिल्ला हान्था मेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारी बिथाङा आरो लेङाइ जिल्ला बेंगिरि बिराज बर'आ बिथाङा मिथिहोदों। सासे उन्दै बर' लाइमोना बान्दे माताराम मेथाइजों गराय दाब्रायनाय भिडिअ, जाय भिडिअआ ससियेल मिडियायाव दासान्दि गोबां शेयार जादों आरो अनसायजादों। भिडिअ नुनाय बादिब्ला भारत उदांस्रि साननि लोब्बायै सासे उन्दै बर' लाइमोना आखाइयाव माहारियारि फिरफिलाखौ लानानै गरायाव गाखोनानै बान्दे माताराम मेथाइजों गराय दाब्रायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।